हादोरसा सोरखारा जाख्ल'नायजों लोगोसे जायखिजाया आयेन बेरेखा खामानिनि हेंथायै गोख्रों राहा लाबोदों आरो हादोरसानि दाब दाब जायगायाव पुलिस बिफान सीएम भिजिलेन्सनि हानजाया स्रोदै संदाननाया सोलिगासिनो। बेबादि समावनो बुधबारखालि बेलासि समाव गुवाहाटी नोगोरमानि पानबाजार पुलिस थानानि CGPD एबा दा सेन्ट्रेल ग्रुप पुलिस डिपार्टमेन्टनि मोनसे हानजाया पानि टेंकियाव सेबनानै नुनमाटिनि थागिरि 32 बोसोर बैसोनि महम्मद सेलिम आली मुंनि सासे सुबुंखौ हेर'इनजों लोगोसे हमो। गं 70 कन्टेनाराव लाबोनाय हेर'इननि बिबाङा 195 ग्राम होनना मिथिहोनायजों लोगोसे हमजानाय महम्मद सेलिम आलीनिफ्राय AS01PC1746 नम्बरनि गंसे टाटा मेजिक गारि, गंसे मबाइल फन आरो 1,500 रां मोननो हायो होनना मिथिहोदों।